बे समाव आङो गिबियावनो जोंनि ओनसोला फोरबो इसोर आरो जोंनि बानसगिरि बिसगिरि आइ मारियाखौ हाजासे आंनि गोसो बिखुनिफ्राय हामबाय होदों। बेजों लोगोसे जाय जोंनि अनजाग्रा आदै दिमलि बर' नार्जारि बेखौ आं गोसो मैखुनजों खुलुमनाय बावदों। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे 13 तारिख अखाफोर गोथार सुक्रुबार दिनाव नुजाथिफैनो हानाय दाब दाब मण्डलिनि एबा गामिनि एबा गुबुन गुबुन धोरोमनिफ्राय सफैनो हानाय साफ्रोमखौबो ख्रिस्ट सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावखौ आंनि गोसो मैखुननिफ्राय खुलुमनाय अननायखौ बावहरो। दिनै आं खेबसे बेयाव गसंफैफेरनायनि थांखिया बेनो आङो दिनैनि फार्स्ट बे 13 तारिख अखाफोराव गाफैनाया आङो थांनाय आगस्ट 21, 22 बे समाव जाय गगामुग आरो सिलाफोथार गफुर बिसोर बन केन्सार आरो बे एसिलि बेमारजों रिट्रिट लानो हानायाव आंबो बे समाव आंबो सफैनो हादोंमोन। आदैनिसिम आङो बे आगै आलफनसानाव बिबार बावनायजों इउटुबाव आं गोबां महिमा गोनां सोमो गोनां गेदेर फिसा बेमारफोरखौ गानाय नुनानै आंबो थानो हायैनि सानसे समाव बिमाखौ लानानै जाय आंनि आथिं सानाया खुनु बेला सानाय गैफेरामोन दासिमबो आं भुगिनांनानै थाबाय थादोंमोन। जेराव आं गोबां साब्रै साबा डक्टरजों नायजाबाय बिजि सुजाबाय मुलि जाबाय नाथाय आं सोखाजानायनि राहा लामाखौ मोननो हायाखैमोन। बेखौ आं गोबां दुखु सहायनांनायनि गेजेरजों आङो बे बिबारखौनो बिफैनो होननानै बे 19 तारिख बिमाजों आंजों मोनायाव आं आदैनाव बिफैदोंमोन। नाथाय बे समाव आदैया आंखौ बुंदों बेखौथ' दायो गैया जाय जोंहा नानिनि फिसाजोनि मुङै गायनाय फातगाजा दङ टाबाव बेखौ लांनानै नोङो लांनो हागोन आरो इउज खालामहैनो हागोन होननानै बे समाव मादैजों आदैजों आंनो लोगो नांनानै बे टाबनि फातगाजाखौनो खानानै हरदों आरो बे मोनानिफ्रायनो आङो बे फातगाजाखौ सानफ्रोमबो मुलि बायदि मोनायाव बिन्दोआव गथायनानै गिर्जा खालामनानै आङो बेखौ एसे एसे बिसिख्लाबनानै आसिस्थावजों फुनो आरो माला 22 तारिख जागोन माला 23-24 सफैगोन बे रेट्रिकनि थाखायल' आं सिन्थामोन। मानो होनबा आंनि सानाय सुनाया गोब्राबनिफ्राय गोब्राब जालांबायमोन। आंखौ जेराव उदालगुरिनि डक्टरफ्रा गुवाहाटियाव थांनो थिनबायमोन। बे समाव आङो रेट्रिकनि समावबो टेस्टिमनि होखादों। नोंथांमोनहा सोरबा नायदोंबा नुगोन आंनि टेस्टिमनि होनायखौ। बे समाव आं बुंदोंमोन मानो होनबा आङो आगान मोनसेबो सागानायनि मुलि जायाबा आङो आगानखौनो हरनो हायामोन। जेराव आंहा गोबां गथ' गथाय जेनेबा गथ'फोर दं न'खर दं आं सासे बिमाया गोबां न'खरनि दायथ' थायो। जाय बिमाया बिसिनायाव गोग्लैनानै थायोब्ला बे न'खरा माबायदि जालांगोन। जाय आंनि गथ' मेट्रिक होगोन गिदिर जाय उन्दै दं बेयो क्लास 5आव आं जुदि बिसिनायाव गोग्लैनानै पेरालाइसिस जानानै थायोबा बे बैसोआव आंनि न'खर आंनि हौवा आंनि गथ' गथाया बे न'खरा आंनि न'खरा गासैबो खलाय जालांजोबगोन। बिनि थाखाय आं बिराद सिन्था जायोमोन। नाथाय जे दिननिफ्राय आं बे फातगाजाखौ लांनानै इउज खालामहैदों गासैबो आंनि गिनाय आंनि दुखु दाहाया माने गासैबो स्रां थांदों। आं एक्सेप्ट खालामनो हादों आंनि जिउखौ। आंनि जिउआव जेसेबांनाखि आनजाद सफैया मानो आं इसोरनि मुङै गसंथागोन होननानै आङो बे फातगाजानि जिगुदैनो बिदों आरो बे समाव आं बियोमोन हे बिनानाव आलफनसा आंखौ अनदो आंनि न'खरखौ अनहोदो। दिनै नोंनि बिनायजोंनो आंनि गासैबो फिसा गिदिर पापफ्रा बिफा इसोरसिम आइ मारियासिम सहैनानै निमाहा मोननाय बायदि आरो आंनि गथायनाय आंनि थांखिफ्रा बिफा इसोरनिसिम आइ मारिसिम सहैनानै गासैबो आंनि थांखिफ्रा सानसे समाव नोंनि बिनायनि गेजेरजोंनो जाफुंनाय बायदि आइनो नों मिथिगौ बिनानाव गोबां बेबायदिनो आं सानाय सुनायफोरजों दिनै 6-7 मास रानिं जालांबाय आंनि सानाया। सानफ्रोम आङो बे फंसे बाथ्राखौ बिफा इसोरनाव आइ मारियानाव बिखांनायनि उनाव आं आलफनसा बिनानाव दिनैसिमबो बिबाय थायो आरो बेबायदिनो आं बिबाय थागोन। दिनै आं प्रमान मोनदों बै रिट्रिकनि समाव आं बुंदोंमोन आदैनि सिगाङाव सोखाजानाय सोखाजायैया इसोरनि होखानाय। नाथाय आंहा जिउआव बे सानफ्रोमबो हाबाफारि रिट्रिकआव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आंनि जिउ आंनि न'खरखौ आं मोनदांदों। आंनि हौवाया जों 3 बिमा फिसा न'खराव गिर्जा खालामोब्ला बियो फोथायब्लाबो आंखौ गिर्जा प्रार्थनायाव दोनलांबाबो आंखौ गोबां अनबाबो न'खराव सहाय होबाबो बियो जोंजों गिर्जायाव लोगो लाफायामोन। नाथाय जे रिट्रिक 21 तारिख समा जोब्बाय बे नेक्स्ट 23 तारिखआव बियो जोंखौ गिर्जा खालामनो रोंबाय थौ गिर्जा खालामहैनोसै मोनानि बिहैनोसै बे समाव फिसाफ्राबो बुंदों आरो आं फिसाखौ मा बुंनो आन्दायदों नोंबो थांगोन नामा गिर्जायाव होननानै आं फिसाला गिदिरा एसे इनसाल्ट खालामनाय बायदि आंजों 3जों रायखोमालायनानै मिनिबाय आरो ओमफ्राय आं बुंबाय बुंनाङा लाजिगोन होननानै। बे दिननिफ्रायनो आंनि फिसाया सानफ्रोमबो जोंजों दायो गिर्जायाव बाहागो लायो।
आरो बेनिफ्राय देरसिन आंहा जिउआव जेबो गोजोननाय गैया गोजोननाय आरो गैला आरो बेनिफ्राय देरसिन बेनो आंनो बिराद गोजोननाय आरो जिउआव आरो आंनि न'खरा बेबायदिनो इसोरनि अननायजों आइ मारियानि अननायजों गासैबो बेमार आजार फैयाथों आं सौसिलांगोन बे थांखि आरो मिजिंखौ आंहा इसोरनि सायाव दं आरो आलफनसा बिनानावनि सायाव दं दिनै आङो आगान मोनसेबो मुलि जायाबालानो आं आवगायनो हायै मानसिया बे 24 तारिख दिननिफ्राय आं दिनैसिमबो थरसे मुलि जानो हायाखै इसोरा जुदि आंखौ साखि होआबा गोबां दुखु मोनगोन आङो दिनै बेबायदिखौ समजों हायामोन बोख्रबनाय बायदि जायोमोन आङो बे रिट्रिक लानाय समावबो आङो मुलि लायलायनानै दोनखादोंमोन जेनेबा मुलि जायाबा आं रिट्रिकखौ बे सानथामनि रिट्रिकखौ आं बोरै उथ्रिनो मानो होनबा आंहाथ' रिट्रिकआव थांथारनांगौ सोखा जानायखौ मोनथारगोन आं बे थांखिखौ लानानै फैखादोंमोन नालाय बिनिखायनो बे मुलिया दिनैसिमबो बे पेकेटैनो दं अबाव दं आं मिथिबावला ओमफ्राय जोङो हौवा हिन्जाव थांखि लालायबाय न'खराव सावरायलायनानै 13 तारिख मोनफ्रोमबो मासाव आङो बाहागो लागोन आरो हौवायाबो आंखौ बिदिनो दोनबोयो रिट्रिक समावबो लांलाय लाबोलाय दोनबोबाय थायो दिनै आंहा गोजोननाय दं बेबायदि आं आगान मोनफ्रामबो हरनो हायै मानसिया दिनै बे फात गाजानि गेजेरजों आसिस्थावनि गेजेरजों आगै आलफनसानि बिस'नायनि गेजेरजों दिनै आङो बे 13 तारिख अखाफोराव नोंथांमोननि सिगाङाव बे बिन्दोनि सिगाङाव गसंनानै आङो आंनि बेमारफोरखौ आंनि मोन्दांथि जिउआव जानाय जाथायफोरखौ फोरमायनो हादों बेनो आंनि जोबोद गिदिर गोजोननाय आरो बेबायदिनो आं थांखि लाबाय मोनफ्रोमबो 13 तारिख अखाफोराव बेमार आजारानो दाजाथों आङो बाहागो लाफैगोन आरो आंनि न'खरखौ इसोरनि मुङै बेबायदिनो दैदेनलांगोन होननानै आंहा आसा दं दिनै आं मोजाङै सोखा जायाबाबोथ' आं न'खरनि थाखाय गोबां सहाय खालामनो हाबाय दिनै आं ओंखाम ओंख्रि संनो हाबाय गावनि हौवानो फिसानो सिला सिबनो हाबाय आं सि सुनो हाबाय आं बिसिम सफैनो हाबाय आरो बेनिफ्राय देरसिन मा दंबावो आरो बे एसे एनै सानाय थानायाबो इसोरा आंखौ सोगागोन होननानै आंहा इसोरनि सायाव फोथायनाय दं आइ मारियानि सायाव फोथायनाय दं आरो आगै आलफनसाया आंनि थाखाय अरायबो बिस'नानै होगोन आरो बेयाव दाब दाब जायगानिफ्राय साफ्रोमबो दिनै बे 13 तारिख अखाफोराव नुजाथि फैनो हानाय रुगियाफोर बेमारफोर आरो बेबायदिनो मोजां मोजां जिउनि थांखिफोरखौ लानानै फैनाय नोंथांजोमोनाबो साफ्रोमबो बे आगै आलफनसानि गेजेरजोंनो जोंनि थांखिया बिफा इसोरनिसिम आरो आइ मारियासिम सौहैगोन बे मिजिंखौ लानानै अरायसम बे 13 तारिख अखाफोरखौ मानिगोन होननानै नोंथांमोनखौबो खावलायनाय थाबाय दिनै आं मा बुंगोन आंनि बुंनांगौआ बेखिनियानोमोन जिसुआ बाख्नायजाथों बेनिफ्राय सोरबा दंबायोब्ला बुंफैबावनो हागोन हामबाय होनदों आरो बिथां दैमालुखौबो आं दोनबैल' फंबायखौ आं धन्यबाद होदों आरो बेयाव जोथोन हानाय आंनि लोगोफोर आरो आंनि बिनानाव फिसौफोर बायदि फंबायमोन बायदि बिथांमोनखौबो आङो धन्यबाद होदों आं दिनै मोनसे टेस्टमनि होनो नागिरदों आं दान मोनथामनि आं बिबारखौ लांना दोनहैदोंमोन फोरानना दोनदोंमोन मालाबा आं खैफोदाव गोलैबा बाहायगोन होननानै नाथाय आंहा जेबो खैफोद जायाखै आङो आरामावनो आं आलपेसन लाना दोनदोंमोन नै दाखालि 15 आगष्टनि उनाव आंहा गरमनि एलार्जि होननानै आं सानदोंमोन नैबे आंथुनि बे गोजौनिफ्राय माननाय जादोंमोन आरो क्लासनि मानसि सिगाङावनो ओरै फुननो गोनां जायोमोन आङो आसिसाव थानायखौ सप्तानैसोनि उनाव फोनना लाबाय आं माइसुमै होनानै नाइसिल पाउडारबो फोनना लाबाय नाइसिल पाउडारबो जेबो खामा मोदोमाव फोनना लाबा नाइसिल पाउडार बिराद आलुयो आरो खिन्थु बेयाव फोनबालाय जेबो जाया ओमफ्राय सानबाय आं आसिस्थावखौ फोनना लाबाय आसिस्थाव दंखायोमोन आंनियाव आसिस्थावा फोनबाला हरसे भितराव रानो मान गायो सिथरा आरो सायो आरो बेलेग जायगायाव बेरो ओमफ्राय आं बिदिनो बहुद फोनबाय थाबाय गरमा बेसे गोथाव बाहायबाय थानो बेखौ साननानै नै दाखालि सेप्तेम्बर 3 तारिख खालि मोनसे सिन्था हैबाय आंथ' आलफनसानि बिबारखौ आवथेनानै दोनना मोनसे खैफोदाव गोलैबा बाहायगोन होननानै ओमफ्राय आङो बेखौ बिलिफां समाव आङो थालिर बिलाइ दाननानै बेयाव आलफनसा बिबारखौ आं सावबाय बन खान्दानि अर बिलाइजों सावनानै हांगार खालि आसिस्थाव फोननानै आं फोनना लाबाय हरसेयावनो रानबाय खनथाम फोनबाय बेयावनो रानबाय दायो आरो नैबेयाव आसिया सानाय जादों बेखौबो आं बेयावनो फोननिफ्राय लाबाय थायो बे हांगारखौ टेबोलावनो दोनबाय थायो आं बे हांगारखौ नांगौ गोसोखांबानो ओरै फोनना लायो आङो बेनो आंहा टेस्टिमनि धन्यबाद होदों Halo. Alfonsa hana
बर'खौ बुंनो रोङा बर'खौ दे बुंदो नों मा बुंनो सानदों बुंदो ओमफ्राय आं बुंनो सानदोंना हिन्दी नों मा जादोंमोन आरो मानो फैदों बेखौ बुंदो दे ओमफ्राय बोलिए बोलिए हिंदी से बोलिए हाँ हिंदी से बोलो सांगना इधर इधर आना मा बुंनो सानदों दे बुं मा नाम बबेनि आरो मा जायामोन आरो बेसेबां जाखो दिनै फैनानै माबायदि मोनखो बेखौ बुंदो दे आंनि नामा सान्थिना औवारि आरो आंनि गामिया बागानथला आरो बियो आंनि हौवा माइकेल औवारि बिनि प्रेसार स्ट्रक जानाया दा बियो 9 मास ना 10 मास सोलिबाय थादों बेखौ आङो जेला बे प्रेसार स्ट्रक जानायावहाय आं बेखौ जेला माबायावहाय लांदोंमोन मा होनो फासिया माबायाव लांदों आङो बेखौ फासियाव लांदों आं बेखौ हरसिङा फासियाव ओमफ्राय बेहाय मालिस खालामग्रा मानसि दं आरोना मनिपुरि हिन्जाव बिनियाव लांदोंमोन आङो बिनियाव लांनायाव ओमफ्राय बे मनिपुरि हिन्जावा होनदोंमोन नोङो 15 दिन लाबोनांगोन बेयाव ओमफ्राय आं सानबाय आंथ' 15 दिनखौ बोरै हानो आंहाथ' इसेबां थाखा फैसाबो गैया बिदि साननानै आङो थेवबाबो आङो जेने थेने इसोरनि अननायाव सप्तासे जेने थेनेबाबो आं लांदों आंनि हौवाखौ बिराद खस्थ'मोन बियो सालायानो बेहा गिदिङामोन खुगायानो बेहा रायलायनो हायामोन आं ओंखाम दौबाबो बे जानो रोङामोन सिखारनोनो रोङामोन बे बिसिनानिफ्रायनो सिखारनो रोङामोन बियो बिसिनायाव हासुनाय खिनाय बेबायदि अबस्थामोन बियो बिनिफ्राय आङो बहुद इसोरनियाव बिबाय ओमफ्राय सानसेखालि बियो आंखौ बे आदा दैमालुनि इउटुबखौ नायनानै आंखौ बुंबाय बियो नों फन खालामनानै हो आं रायलायगोन आं थांगोन मिटिङाव आं बाहागो लागोन ओमफ्राय नैबे बारनिफ्राय आङो बेखौ लाबोनाय जाबाय दायो 7 मास हाबगासिनो दङ थांनाय आगस्टआव आं सौफैनो हायासै मानि खारनाव होनबा आंहा फैसानि एसे प्रब्लेम जानानै होदों ओंखायनो आं फैनो हायाखै बेनो आंनि टेस्टिमनि होनाया दा बेयाव फैनानै आंनि हौवाया बहुद मोजाङाव फैदों गावनो गिर्जायाव थांनो हानाय जादों गावनो जानो लोंनो थांनो हानाय जादों गावनो खिनो हासुनो थांनो हानाय जादों बेनो आरो आंनि माने बेथ' नों दा बुंनाय बायदिब्लाथ' बियो नों दौब्लाबो जानो रोंलामोन बियो बे खिनाय हासुनाय बे रोंलामोन बियो बैयाव नोङो जाय डक्टरनाव एबा सोरबा नाग्रायाव लांब्लाबो बे जेरै रोंलामोन नाथाय दिनै इसोरा बेखौ अनबाय इसोर मावनो हायैथ' जेबो गैया आरो ओमफ्राय 13 तारिखआव लाबोनायनि उननिफ्राय दा जों मा नुनो मोनखो बियो गाव हारसिंनो फैबाय दा गाव हारसिंनो बियो जायगायावबो फैबाय आरो गाव हारसिंनो गसंबाय आरो दा माखासे जों बिनाय नामगोन आरो बेजों लोगोसे बियो दा रायलायबाय दा बेनिखायनो इसोर मावनो हायै जेबो गैया जाय बे खिनो हासुनाय बे बिसिनावनो आरो बे दौब्लाबो रोंलामोन दौजाब्लाबो आरो इसोरा अनबाय दा बेनिखायनो नोंनि नामा मा नाम आंनि नामा सान्थिना औवारि आरो बे नोंनि फिसानि नामा माइकेल औवारि बेनिफ्राय नोंसोर बबे सासनि आङो काथलिक मिसननिखा उदालगुरि सिङाव थानाय ओमफ्राय मण्डलिया बागानथला आदसा बेनिफ्राय बियो जेब्ला बियो बिसिनाव खियो हासुयो अब्ला बियो समाव बियो रायलायनो रोंलामोन रायलायनो रोङामोन ओरैनो खुगायाबो बन्द जाजोब्बायमोन बन्द जायोमोन पेरालाइस जायोब्ला बिदि जायो मा बेनाव बे हाइ प्रेसार जादोंमोन नामा बेखौ आङो जेबो मिथियाखै जेबो मिथिसवा आदसा बेनिफ्राय बियो जानाय समाव गोग्लैदोंमोन ना माब्रै जादों गोग्लैनाय उननिफ्रायनो बियो बेबायदि जाबाय बिसिनाव खिनाय हासुनाय आरो लांबाय डक्टरनाव नाथाय जेबो फिथाइ मोनाखै नाथाय जेब्ला बेहाय 13 तारिखआव लाबोनायनि उनावहाय दा माबायदि नुखो मोजां नुबाय रायलायबाय गावनो जाबाय आरो गावनो फायखानाबो थांनो हाबाय आरो गावनो फैनो हाबाय गिर्जायावबो थांनो हाबाय इसोरा अनखौ आखाइ खबदो दे आंनि नामा बबिथा नार्जारि आङो बिसमुगुरि माजबाद
बिसुंगुरिनिफ्राय फैदों आरो आंनि बुंनो नागिरनाया बेनो आंना दाख्लै फिसाजोआ सप्ता खनसे सानसे एसे मा होनो मोखां बुनाय आखाइ आथिं बुनाय जालांबायमोन ओमफ्राय आङो सिन्था खालामबाय थादोंमोन जे बबे फैसाजों आङो डक्टरनाव लांबावगोन बेबो मालायनाव बाहेरायावसो दंहैयो दिल्लीयाव आं बिब'खौ फन खालामहरबाय नोंनाव फैसा एसे लाखिना दंबावोबा नोङो मालिकजों रायज्लायहरनानै नोङो सुथि बिहरनानै नोङो बेखौ डक्टरनाव दिन्थिहैदो आरो बेबायदि नङाबा मा जाबावगोन न'निफ्रायबो फैसा हरनो थाइसेबो गैला दाख्लै हरनाय खिनियाबो बाहायजाजोबनाय जाबाय न'आवहाय खरस नांगौनो होननानै आं बिब'खौ बुंहरनायाव ओमफ्राय दाना हरावहाय बारा मोनथारबाय आङो मामा बुजोबसिनबाय होननानै बुंहरनायखाय आं बे आदाखौ फन खालामनानै बुंहरबाय आदा आंना फिसाजोआ बिदि जादोंनो दिल्लीयाव दंहैयो नोङो मा होनो आगै फिसा सानैयाव नोङो बिस'नानै होदो आंनि फिसानि थाखाय होननानै आं आदाखौ फन खालामहरनो आदाया बिहरनायजों लोगोसेनो अखानायैनो बिनि बुनाय मेगन नुयि जानाया हरसेयावनो स्लिम जाजोब्बाय आरो डक्टरावबो लांनो मोनस्लाबासै आरो लेंहरो ओमफ्राय दा डक्टराव लांनो होननानै बिब'आ मालिकनाव सुथि बिहरनायखौबो बे बन्द' खालामहरफिनबाय आरो आगैया मोजां जाबाय दा बा मा होनो लांथ'ला होननानै बै गावसोरखौ लांनाय मा होनो हेमा होननाय माबाखौहाय एजेन्टखौहाय बे बुंहरफिनबाय आगैखौ आं लांथ'ला आगैया मोजां जाबायनो मा खारनाव मोजां जाखोना जोंना मामिया बिदि ओरैहाय जोंना बिबिरानावहाय बिनो हरदोंमोननो दा आगैया बे बिनायजोंनो आमाइनि बिनायजोंनो मोजां जाबाय होननानै खोन्थाहरबायनो आरो ओमफ्राय दा बेनिखायनो होनबालाय लाबोथ'लाबालाय दे सुथिबो लाथ'नो नांला ख्रिस्टमासआबो बारा गोबाव गैखाला ख्रिस्टमासआव सुथि लानो हागोन होननानै बुंहरबाय आरो दा डक्टरावबो लांनाय जायासै मुलि गरसेबो जानाङासै दा बिनायजोंनो मोजां जाबाय आरो आं बिराद गिदिर गोजोननायखौ मोनबाय आरो बेनि नामा मा नाम जिबिता नार्जारि बेनिफ्राय बहा थायोमोन बियो दिल्लीयावहाय दिल्लीयाव मा मावो सासे व्यक्तिनावहाय बिदिनो ओंखाम ओंख्रि संनाय खामानिखौ मावहैबाय थादों आरो बेसे गोबाव जाखो बारा गोबाव जायाखै जानुवारियावसो थांदों बिसोरो आरो बे दाखालि बे जाथाय जानाया मेगन नुयै बेनो आखाइ बुनाया सानसे जानानै थाङामोन सप्तासे जाबायमोन सप्तासे जाबायमोन आरो बे मेगनबो नुलामोन मेगन नुसिनला जालांबायमोन आरो फार्स्टआवलाय एसेल' जादोंमोन मेगनाल' मोखाङाल' जादोंमोन ओमफ्राय उनावहाय बिदिनो दिनैबो थायो एसे बारा जासिलाङो आरो गाबोन अखा नायलायबाय आरो बांसिन जालायबाय बिदि जालांबाय थाबायमोन आरो आखाइफ्राबो बुदोंमोन नामा आथिङाबो एसे बुलांबायमोन आरो ओमफ्राय दा आं सिन्था खालामबाय थादोंमोन आरो न'आवबो थाखा फैसा थाइसेबो गैया माजों मा खालामबावगोन ओमफ्राय ओंखायनो आङो फिसाजोखौ बुंहरदोंमोन आरो मालिकनाव नोङो एडभान्स फैसा लानानै नों बेखौ सुथि लानानै नोङो डक्टराव दिन्थिहैदो होननानै बुंदोंमोन ओमफ्राय मालिकजों रायज्लायनो नागिरनायावनो बिनानावा खबर हरफिनबाय आब' आं मोजां जाबाय बुनायाबो गैला आंना आथिङाबो बुवाखसै सायासैबो मा जाखो माब्रै हामजोबखो आसुरित मोनबाय आं आब' बिदि जाहरबाय ओमफ्राय आंखौबो फुङावनो फन खालामहरनानै मोजां जाबाय मामा बिदि जाहरबाय आरो ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय आङो गोसोखौ इसोरा अनमारबाय आंखौहाय आंनो खालामहरदोंमोन आरो नोंनि फिसाजोनि बे आथिं बुनाय मेगन नुयै आरो बे सप्ता खेबसे जानानै बेयो मेगनबो नुलामोन आथिं आखाइ बुजोब्बायमोन बे समावथ' लिभार किडनिया गाज्रि जादों होननानै साननो मोजां टेस्ट खालामनो थिनहरदोंमोन आरो बेनिफ्राय नोङो फोथायनानै आगै आलफनसानाव बिनानै होदो होननानै बिसोरनि थाखाय खावलायदोंमोन दा बे समाव लोगो आं बेनि थाखाय आलफनसान गिदिर फोथायनाय जानानै बेनि थाखाय गाबखौनो बिसोरनि थाखाय खावलायहरदों आं बिनानै हरदों आरो इसोरा अनबाय आलफनसाननि खावलायनायजों इसोरा बेखौ अनबाय बेनिखायनो दा बेयो डक्टरनाव थांनांगौसै नामा थांनाङासै ओहो जेबो जायासै दिनैसिमहालागैबो मोजाङैनो दं आरो साबसिन मुलि जादोंना जायाखै जायाखै मुलि जायाखै अब्ला बिनि मेगना नुदोंना नुवाखै नुदोंनो जेबो नंलानो दायो आगोलनि बायदि नर्मेल जाजोब्बाय औ जाजोब्बाय आरो मोजां अब्ला इसोरा अनबाय बेनिखायनो इसोरखौ हामबायो आलफनसाखौ बिना होबाय आरो बियो आलफनसानि बिसनायजों बिनि मेगन नुयैफ्राबो आथिं आखाइ बोरैफ्राबो इसोरा बेखौ अनबाय ओंखायनो जों आखाइ हमना इसोरखौ हामबाय नोंनि नामा मा नाम माइकेल औवारि बेनाबो माइकेल औवारि बेनिफ्राय बबे गामिनिफ्राय बागानथला नोंनि बेबायदि पेरालाइस जानाया बेसे गोबाव जाखोमोन एसे गोबाव माने 9 मास जाबाय 9 मास जाबाय 9 मास जाबाय नों बाहाय फैबाय थानाया बेसे गोबाव जाखो 7 बार जाबाय दे आच्छा बेनिफ्राय नोङो बे समाव फैजेननायाव नों माबायदिमोन दा माबायदि जाखो बिराद मोजां जादों
ओमफ्राय होना आत्मा फंखौ नोङो फैजेननाय समाव नोङो बेबायदि हारसिं गसंनो हायोना हायामोन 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 बेबायदि हारसिं गसंनानै बेबायदि बिबुंथि लाखिनो हायामोन दिनै बे 13 थारिखआव फैनानै नों माबायदि गसंनो हाबाय साबसिन हारसिंबो थाबायनो हाबाय हा नोंनि गोसोजों मा बुङो नोङो साबसिन मोनबाय सोर नोंखौ सोखाखो इसोरा सोखाबाय जों आखाइ खबना होदों जाय बियो पेरालाइजमोन आरो बेखौ माजों लाबोआमोन नोंखौ बै समाव मानसिफ्रा माबा बेटारि गारिजों आरो नोंखौ हमनानैसो लाबोयोमोन आरो बेबायदि हारसिं बिसिम फैनो हायामोन नाथाय जिसुआ नोंखौ थाबायहोबाय मानोना जिसुआ लेंग्राफोरखौ थाबायो गोथैखौ फोथांफिनो बेखायनो जिसु मावनो हायो जेबो गैया जिसुआव फोथायनायाव थाबाय था आरो बेजों फैबाय था आरो गोबांथार बिदिनो नोंनि फोथायनाया नोंखौ सोखाबाय जों नोंनि थाखाय बिबाय थागोन जिसुनि मुङै आमेन जिसुनिफ्राय प्रे आलेलुया आखाइ खबना होदो दे जेबो जेरै हैथोंसै आरो बबेनिफ्राय फैदों बेनिफ्राय नोङो मा जादोंमोन एसे बुंनो हागोन ना नों मा थाबायनो हायोना हायामोन हारसिं थाबायनो हायोना हायामोन हाखायो बेनिफ्राय नों दा बाहाय मानि थाखाय फैदों मेगननि थाखाय गोदना नांथे मोनो आदसा नों दिनैसो फार्स्ट फैदों नामा खनथाम जाबाय दे नों फैबाय था जिसु मावनो हायै जेबो गैया नोंनि मेगननि थाखाय जों बिगोन अफोरबाय जेरै नों खानाफोरखौ नुहोदों लेंग्राफोरखौ थाबायदों गोथैखौ फोथांफिनदों नों बिनि थाइनै मेगनाव दांनानै नों गुनु खालामदो फोरबोनि जेरै जोनोमनि खाना बाथिमाइखौ नोङो बुंदोंमोन गुनु जा बेबायदिनो दिनै बिनि थाइनै मेगनावबो नों दांनानै गुनु खालामदो फोरबो नों मावनो हायो फोरबो बिनि गोदनानि नांथा मोननाय बिनि गासैखौबो नोंनि फंसे बाथ्राजों गोजान खालाम नों मावनो हायै जेबो गैया फोरबो जाहाथे बे गोदनानि गासैबो नांथानिफ्राय गासैबो बिनि साननाय थानायनिफ्राय गोजान जानो पारि नाजारि जिसुनि मुङै आमेन मेगना बिसि मेगना बेखा आरो नों दानि मेगनखौ ओरै बिसोरखौ नुहरदों ना नुहराखै ना हनै एसे नुहरदों बिसोरखौ बे सोर बे मा खालामदों दिनै मा खालामदों बे आखाइ लानायखौ जेबो नुहराखै मा खालामदों आरो बाहाय सोर जिरायदों हिनजावफोर जिरायदों बेखौ सिनायो नोङो सिनाया सोर बबेनि बेलाय सिनाया नोङो नाथाय सोर जिरायदों हिनजावफोर आदसा नोङो दैयासिम बेखौ नोङो लानानै लाबाय था हा जिसुखौ हामबाय जिसुखौ बेनोदै बाथ्राखौ आं सानफ्रोमबो रोजाबो जिसु इसोर आंनि सानथ्र'हायै बिनि अननाया सानथ्र'हायै बिनि अननाया बियो आंनि सोरजिग्रा बियो आंखौ खांग्रा बियो आंनि सोरजिग्रा बियो आंखौ खांग्रा हामबाय जिसुखौ